बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। BPF नि MCLA देरहासात बसुमतारिया बावैसो सान सिगां BTC सेक्रेटारियेटनि गेटआव असमिया हांखोजों लिरनांगौनि दाबि खालामनायनि सायाव BTR नि गाहाय प्रमद बर'आ MCLA देरहासात बसुमतारिनि दाबिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। प्रमद बर'आ बुङो दि बेखौ BPF आ मोनसे गोनांथि गैयै दान्थे बिदान्थे खालामदों। गावसोरहा जिहेतु दायो मोनसेबो खामानि गैया, गुबुन हारिनि सिगाङाव जोंखौ गाज्रि नोजोरजों नायथों होनना बेखौ खालामदों। बिथांमोना दायो बर' हारिनि खहा जानायफोरखौ बुंनो हमदों। ओंखायनो बर' रायजो राजाफ्रा बिजिरनांगोन आसलते बिथांमोना सोर होनना रोखा बुंथियो। दुलाराय गागि बर' नोगोरारि जौसाङा NDP नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामनो दाबि दिखाङो। बिजनि रैमालि B.Ed कलेजनि कनफारेन्स हलाव खुंफुंनाय जौसांनि गेवलां जथुमायाव बे दाबिखौ खालामो अमर सिंह ब्रह्म बिथाङा। बे जथुमावनो पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारिखौ आफादगिरि, डक्टर दीनानाथ बसुमतारिखौ मावफुं आफादगिरि आरो अमर सिंह ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि लानानै गासै सा 20 सोद्रोमानि दुलाराय बर' गागि नोगोरारि जौसांखौ दानाय जायो। मख'नो गोनांदि मुलुगनां बैसोगोरा सानजों लोब्बा लाखिनानै 90 बोसोर बैसोनिबो बारा जानाय साथाम फारियै बिजनि सातेनगुरिनि अबेश्वरी बसुमतारी, फानबारि बादबारिनि खगेन्द्र बसुमतारी आरो बिजनि 3 नं वार्डनि गौतम बसुमतारी बिथांमोनखौ जौस्रांनिफ्राय बरायो। अमर सिंह ब्रह्म बिथाङा रन्जन दैमारिनि सायाव राय फोसावनायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथाङा सासे सागानगिरि हिसाबै बिथांखौ केसआ हाइनास नन हाइनास सोलिबाय थाथों, नाथाय बिथांखौ जेलनिफ्राय बाहेरायाव लाखिनांगौ बेखौ बयबो रायजो राजाफोरा दाबि दिखाङो आरो जों अल बर' सिनियर सिटिजेननिफ्राय सरकारनिसिम बेखौ दाबि दिखाङो होनना। बावैसो BPF दोलोनिफ्राय सा 597 निबो बारा सुबुङा UPPL दोलोआव हाबफैदों होनना खौराङाव फोसावनाया नंखाय होनना रोखा खालामदों BPF दोलोआ। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सालबारियाव सालबारि प्राइमारि कमिटि UPPL नि आरो सालबारि PCDC नि बानजायनायाव खुंफुंनाय जयनिं हाबाफारियाव BPF दोलोनिफ्राय सा 597 निबो बारा UPPL दोलोआव हाबदों होनना फोसावनाया नंखाय। लोगोसे बारग' BLT नि सा 6 मावथिफोरा UPPL दोलोआव हाबदों होननायाबो नंखाय होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों 21 नं सालबारि बियाबनि BPF दोलोनि MCLA जय मोसाहारि आरो सालबारि ब्लक BPF कमिटिनि आफादगिरि राजकुमार बसुमतारी बिथांमोना खेंफोरथि होदों। MCLA जय मोसाहारिया बुङो दि सा 597 जयेन जानायनि जायखिजाया BPF नि सासे गोख्रों सापर्टार UPPL आव जयेन जादों होनना फोरमान होनो हायोब्ला आं BPF दोलो नागारगोन होनना रोखा बुंथियो। BTR सरकारा मैया सा 597 फोरोंगिरिफोरनो अरायथा साख्रिनि गनायथिखौ होबाय। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव BTR नि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव 1991 मायथाइनि सा 597 फोरोंगिरिफोरनो अरायथा साख्रिनि थिसनथाइनि फोरमान बिलाइखौ मैया गथायनाय जायो। लोगोसे माखासे थालांनाय फोरोंगिरिफोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों थाबैनो थिसनथाइखौ होनाय जागोन होनना बुंथियो प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे BTR नि गंजि फरायसालिमाफोरखौ सरकारि गनायथि होनो थाखाय आसाम सरकारा केबिनेटआव बिथांखि लानायखौ थाबैनो फोसावनाय जागोन होननाबो बुंबावो प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि सरकारा 1991 मायथाइनि फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होनो गोसो गैयै आरो सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो गोसो गैयैनि थाखायनो बिथांमोनखौ थगायना नासयनानै दोनदों होननाबो बुंथिबावो प्रमद बर' बिथाङा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ग्राहामपुराव फख्रिनिफ्राय सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। बे जिउ गैयै गोथै सह'खौ गुरुमारा सर गामिनि समेश आलीनि होनना मिथिनो मोननाय जादों। ओनसोलनि रायजो राजाफोरा समेश आलीखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारना गालांनायनि सन्देह खालामो। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो थांनाय बावैसो सान सिगां गसाइगावनि थेलामारा हारापुतायाव सिनाय मोनै दुथांफोरा सासे सुबुंखौ गरनै गुलि गावना खारखोमानाय जाथाया नुजाथिदोंमोन। MCLA देरहासात बसुमतारिया BTC सेक्रेटारियेटनि गेटआव एबसुनि एमब्लेमखौ मानो लगायदों होनना गोबां सोंथि खालामनायनि सायाव प्रमद बर'नि गोख्रों फिननाय। जोंनि खेराइ मोसानायाव दाहाल थुंग्रि लाना मोसायो, बाथौ धोरोमावबो थुंग्रि बाहायो। बर' जनजातियाव दाहाल थुंग्रिया गासैयावबो दं, बियो सिम्बल नङा। बर' जनजातिनि थिं फाख्रि क'क्राझाराव हाबनाय लोगो लोगोनो नुगोन बिर दैमालु बिथांनावबो दाहाल थुंग्रि दं। दाहाल थुंग्रिया गासिबो थायो आरो मोनसे थीमेटिक गेट जानाय लोगो लोगो सिम्बलाइज जानांगोन। गेटआव गोदानै डिजाइन सोलिगासिनो, बे डिजाइना जेब्ला आबुं जागोन खालि असमिया भाषाल' नङा, मोनसे साइटआव गेदेर वाल नुनो मोनगोन, बेवहाय सानथालि नेपालि गासिबो भाषा नुनो मोनगोन होनना बुंथिबावो प्रमद बर' बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।